खुलुमबाय। दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। उफ्रा बिसायख'थियाव मोनबाबो मासिखौ मित्रजोटआ आवग्रिनो हाबाय। बेरेखा दोलोआ हाफामुवा। 24 घन्टानि गेजेराव फोरमान होनो हायाब्ला आयेननि राहा लागोन प्रभात बसुमतारीया। बिसायख'थि आय'गआ भिक्ट'रि रेलि खालामनायखौ होबथादों। बिजनीआव सिखावै दोनखोमानाय 545 गं HP गेस सिलिन्डार पुलिसआ जब्द खालामदों। थावनि बेसेना बांबाय, बेखायनो दिवालियाव जेवारिखौ बाङाइसाव। भबेश कलितानि गोदान फर्मुला। दिपगैयाव सासे आइजोखौ रुवाजों देथारदों। दुथाङा थै नांनाय रुवाखौ लाना थानायाव गावखौ गथायबाय। आइबा वर्ल्ड बक्सिंनि क्वार्टार फाइनेलाव शिव थापा। जाख्ल'नायनि अजदाव महाराष्ट्रनि बारग' नखर मन्थ्रिखौ हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामाव मोनबा विधानसभानि उफ्रा बिसायख'थियाव मित्रजोट दोलोआनो देरहासार जानो हाबाय। कंग्रेस, BPF, AIUDF आरो रायजर दलनि गासिबो दोलोआ मोनसेबो मासि आवग्रिनो हायैयाव हाफामुवा जानांबाय। BJPआ मोनथाम आरो UPPL दोलोआ मोननै मासियाव देरहासार जानो हादों। 27 नं गसाइगाव समस्तियाव UPPL दोलोनिफ्राय जिरन बसुमतारीआ 51,351 भट मोननानै देरहासार जानो हादों। कंग्रेसआ नैथियाव आरो BPFआ थामथियावसो थानांदों। 41 नं भबानिपुर समस्तियाव BJP दोलोनि बिजाथि फनि तालुकदारआ 63,153 भट मोननानै देरहासार जानो हादों। कंग्रेस दोलोआ 37,255 भट मोननानै नैथियाव थादों। सोमोनांथावदि थांनाय बाराव भबानिपुर समस्तियाव AIUDFनि दखलाव दंमोन, अब्लाबो उफ्रा बिसायख'थियाव थामथियावसो थानांदों। 58 नं तामुलपुर समस्तियाव UPPL दोलोनिफ्राय जलेन दैमारिया 47,207 भट मोननानै देरहासार जानो हादों। कंग्रेसनि भास्कर दाहाल आरो उदां बिजाथि नगेश कछारीमोनहा जेननानै मोखां सायर जानांदों। 101 नं मरियनि समस्तियाव BJP दोलोनि बिजाथि रुपज्योति खुरमिया 54,912 भट मोननानै देरहासार जानो हादों। ओजोंहाय कंग्रेस आरो रायजर दोलोआ जेननानै मोखां सायर जानांदों। 107 नं थावरा समस्तियाव सुशान बुरागहाया 53,374 भट मोननानै देरहासार जानो हादों। नाथाय बेरेखा दोलोआ हाफामुवा जानांदों। BTCनि गाहाय प्रमद बर'निफ्राय नोगोद 50 लाख रां लानायनि गोख्रों अजद सिखांदों। बावैसो BPF नागारना BJPआव हाबफैनाय सुभाइजार बियाबनि MCLA प्रभात बसुमतारीनि सायाव। बे अजदखौ होदों बिजनी जिल्ला लाइमोन BPFआ। मख'नो गोनांदि बिजनी जिल्ला लाइमोन BPFनि दैदेनगिरिफोरा MCLA प्रभात बसुमतारीनि सायाव प्रमद बर'निफ्राय 50 लाख रां लानाय आरो BPF दोलोनि गंब्रै गारिखौ फाननाय आरो गोबांसा ठिकादारफोरनिफ्राय लाख लाख रां लानायनि गोख्रों अजद होदों। नाथाय प्रभात बसुमतारीया दिनै बिजनीनि MLA अजय रायखौ लोगोआव लाना बिजनीआव मोनसे खौरांगिरि मेल खुङो आरो बिजनी जिल्ला BPFआ होनाय गासैबो अजदफोरखौ नेवसिगारो। बेजों लोगोसेनो थांनाय मार्च दानाव प्रमद बर'खौ लोगो हमनाया सैथो, नाथाय 50 लाख रां लादों होनना अजद होनाया नंखाय होननानै प्रभात बसुमतारीया दाबि खालामदों। आरो प्रमद बर'आ BTCनि चिफ, सासे MCLA महरै BTCनि चिफखौ माखासे खामानिनि थाखाय लोगो हमनो गोनां जायो होननानै बुंदों। मख'नो गोनांदि प्रभात बसुमतारीया प्रमद बर'निफ्राय रां लानायनि फोरमान होनो थाखाय बिजनी जिल्ला लाइमोन BPFनो 24 घन्टा सम खानानै होदों। 24 घन्टानि गेजेराव फोरमान होनो हायाब्ला आयेनारि राहा लागोन आरो मानहानि केस होगोन होननानैबो प्रभात बसुमतारीया खौरांगिरि मेलनि गेजेरजों हुमखि होदों। थांनाय सनिबारखालि खुंनाय उफेरा बिसायख'थिनि भटखौ दिनै सानबाय। नाथाय उफेरा बिसायख'थियाव देरहानाय बिजाथिफोरा सिगांनि बादि रंजानो आरो हानजा सुरनो मोननाय नङा। बिसायख'थि देरहानाय बिजाथिफोरा रंजानायजों भिक्ट'रि रेलि खालामनो मोननाय नङा। भारतनि बिसायख'थि आय'गआ उफेरा बिसायख'थियाव देरहानाय बिजाथिफोरनि भिक्ट'रि रेलि खालामनायखौ होबथानाय जादों। बिसायख'थि आय'गआ कर'ना भाइरासनि थासारिखौ नोजोर होना बिजाथिफोरनि भिक्ट'रि रेलिखौ होबथादों। मख'नो गोनांदि आसामनि मोनबा विधानसभा बियाबाव खुंजानाय उफेरा बिसायख'थियाव गासै 74.04 जौखोन्दो भट गोग्लैदों। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै आसामनि मोनबा बियाबावबो उफेरा बिसायख'थिनि भट साननाया सोलिगासिनो दं आरो मोनबा बियाबनि सा 31 बिजाथिफोरनि खाफालखौ दिनैनो फोसावगोन। मिथिनो हानाय बादिब्ला भट साननाय मिरुफोराव बिसायख'थि आय'गआ मोनथाम थाखोनि रैखाथि होदों।
आरो मोनफ्रोमबो मिरुआवनो गं 7 टेबुलाव भट साननाय जादों। चिरां जिल्लानि बिजिनियाव सिखावै दोनखोमानाय गं 545 HP गेसनि लांदां सिलिन्डार पुलिसा जब्द खालामदों। चिरांनि HP प्रानजित बरा आरो बिजनि आदार जगायग्रा बिफाननि मावख'गिरिया जथायै सिग्रोमनानै बिजनि सुदेमपुरि गोजाम फरायसालिनि न'निफ्राय गासैबो लांदां सिलिन्डारखौ जब्द खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आसनिनि HP गेसनि बिगोमा समेश्वर बसुमतारिया थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो बे लांदां गेस सिलिन्डारफोरखौ दोनखोमादोंमोन। सुदेमपुरि गोजाम फरायसालि न'नि बिगोमा खनिन ब्रह्मनावबो पुलिसा सोंनानै गासैबो बाथ्राखौ सुलाद लादोंमोन आरो बिनिफ्रायबो बे मोनसे खौरांखौनो मोननो हादों होननानै पुलिसा फोरमायदों। पुलिसा मिथिहोबावदों दि बैफोर लांदां गेस सिलिन्डारफोरा गासैबो गाहाय मन्त्रि उजाला आसनिनिमोन। नाथाय 2019 निफ्रायनो BPL सुबुंफोरनो मानो राननानै होनो हायाखैमोन बेखौ नायबिजिरबावगोन। जुदि BPL फोरनो राननानै होआजासे सिखाव खामानि मावदोंब्ला आयेन बादियै आसा गेस एजेन्सिनि बिगोमानि सायाव राहा लागोन होननानै बुंबावदों। मुवा बेसादनि बेसेनखौ होबथानो नागारै आथिखालाव आसाम प्रदेश BJP दोलोनि आफादगिरि भबेश कलिताया मोनसेनि उनाव गुबुन मोनसे नंबां जाबां आरजाथावै बानबुंथि होनायखौ नुनो मोनदों। सिगाङाव बुंबाय पेट्रल डिजेलनि बेसेना बांदोंब्ला गारि मटर सालायनायखौ बन्द खालाम आरो साइकेल सालाय, गंसे बाइकआव 3 गाखो। बेनि उनाव बुंबावबाय भुटानाव राजानि खुंथाय सोलिगासिनो, बेखायनो पेट्रलनि बेसेना भुटानाव बाङाय। एसियावनो जिरायनानै थाथ'आजासेनो दा आरो बुंबावबाय आथिखालाव जाग्रा थाव गुबैनि बेसेना गोबां जाबाय, बेखायनो फैगौ दीपावलियाव जेवारि सावनायखौ बाङाय खालामनो थाखाय रायजो राजाखौ बोसोन होदों। दिपगैयाव बयखौबो समखिखां होनाय मोनसे बुथारनाय जाथाय जादों। दिपगैयाव सासे दुथाङा आइजोखौ रुवाजों देथारदों। बे जाथायाव गुबुन सासे सुबुङा दुथांनि आखायाव गोब्राब जखम जानांदों। मिथिनो हानाय बादिब्ला राजेन मुरा मुंनि दुथाङा दिनै सासे आइजोआ उन्दुना थाबाय थानाय समावनो रुवाजों देना बुथारदों। जिउ गोमानाय आइजोखौ लक्ष्मणी रिकिसान आरो जखम जानाय गुबुन सासे सुबुंखौ फेतुआ मुरा होननानै सिनायथिदों। बबेखानि आइजोखौ रुवाजों देथारनायनि उनाव दुथां राजेन मुराया थैनांनाय रुवाखौ लाना पुलिस थानायाव थाङो आरो गावखौनो पुलिसनो गथायहैयो होननानै मिथिनो हादों। सार्बियानि राजथावनि बेलग्रेडआव सोलिगासिनो थानाय आइभा वर्ल्ड बक्सिंनिफ्राय मोनसे मोजां खौरां। आसामनि जाफुंसार इन्टारनेशनेल बक्सार, खननै अलिम्पियान आरो अर्जुन बान्था मोनगिरि शिव थापाया आइभा वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि क्वार्टार फाइनेलाव जायगा दखल खालामबाय। मिथिनो हानाय बादिब्ला भारतनि जानानै बाहागो लानाय शिव थापाया आइभा हौवा बक्सिंनि 64 केजि इभेन्टआव क्वार्टार फाइनेलाव हाबबाय। शिव थापाया समबारखालि हराव फ्रान्सनि बक्सार लाउन्स हामराखौ प्रि क्वार्टार फाइनेलाव 4-1 पइन्टआव फेजेननानै क्वार्टार फाइनेलाव जायगा दखल खालामदों। रिपर्ट बादिब्ला शिव थापाया दाहाय हराव कुर्टिनि केरेम आबेजमेनजों सेमि फाइनेलाव मोगा-मोगि जागोन। महाराष्ट्रनि बारग' नखर मन्त्रि अनिल देशमुखखौ एरेस्ट खालामदों। रां जाख्ल'नाय आरो लुथिनायनि अजदआव अनिल देशमुखखौ एनफर्समेन्ट डिरेक्टरेटआ एरेस्ट खालामदों। समबारखालि हराव 12 घन्टा जेरा खालामनायनि उनाव महाराष्ट्रनि बारग' नखर मन्त्रि अनिल देशमुखखौ एनफर्समेन्ट डिरेक्टरेटआ दिनै एरेस्ट खालामदों। एनफर्समेन्ट डिरेक्टरेटनि अजद बादिब्ला अनिल देशमुखआ महाराष्ट्रनि नखर मन्त्रि जानानै थानाय समाव गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय 4.7 कौटिनिबो बांसिन रां जाख्ल'दोंमोन। अनिल देशमुखआ बे रांफोरखौ गुबुन गुबुन अर्केस्ट्र बारफोरनिफ्राय लादोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो महाराष्ट्रनि बारग' नखर मन्त्रि अनिल देशमुखनि हेंथायै गोबांथार जाख्ल'नायनि अजद सिखांदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।